बेबाराव हाथियार लानाय महरजों नङा बेबाराव दैज्लां बोथोराव आबादारि महरैसो खामानि मावदों हारिनि थाखाय संग्राम खालामनो जोनोम मोननाय एनएलएफबी हानजाया नोंथांमोना सरासनस्रा सुबुंफोरा माइ गायनाय एबा आबाद मावनायखौ नुदों जानांगौ नाथाय हाथियार लानानै बिग्रायारि हानजाखौ माइ गायनायखौ गोबां खम नुनोबो मोनदों जानो हागौ कक्राझार डिजिगनेटेड केम्पनि एनएलएफबीनि हानजाया कक्राझारनि सासे आबादारिखौ 5 बिगा हायाव माइ गायनायाव मदद होदों एनएलएफबीनि गाहाय नेहाथारि एन फानजारिनि दैदेननायाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाबुआ जरा गामिनि आबाद मावनानै जाग्रा डिजेन नार्जारिनि 5 बिगा हायाव माइ गायनायाव कक्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारि डिजिगनेटेड केम्पनि एनएलएफबीनि हानजाया ओरैनो थायालासे आबाद मावग्रा सुबुंखौ माइ गायनायाव मदद होनायखौ नुनो मोनदों सारी सारी जोंनि गोसोआ रंजाखांदों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हानजा मेंनो रोङै मावथि हानजा नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेंस रेलवे स्टेट इंश्योरेंस एएओ एडीओ असिस्टेंटजों लोगोसे स्टेट लेवल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबीए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया कक्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं कक्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360